गवालपारा जिल्लानिनो बेसरखना फुख्रिपारायाव साननैनि हाबाफारि लानानै सेथि बैसागु फोरबोखौ फालिनाय जादोंमोन आरो बावहाय दिनै गेवलां मेल बे साननैनि हाबाफारिनिनो दा बावहाय बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जानानै नुजाफैनो मोननायाव आं इनाय गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजानि जि मोनसे बाहागो लानाय खौसेयै बाहागो लानानै जाफुंसार होनाय बे मेल बेखौ नुनो मोननानै आरो आसिन गोसो गोजोननाय मोनबावदों आङो। बाथ्राया बेल' जोंहा दाबो मावनांगौआ जोंना जोबाखै गिलिर बिबाना जोंहा दंबावो। जोंनि बर' हारिनि आंगोथि दामजुफोर दामनाय देनाय खन्नाय मोसानाय जेरैहाय खाम जथा सेरजा सिफुं आरो गंगोनानि रैसुमै रिंनाय देंखोजों जोंनि बैसागु जानायखौ गोदोनिफ्रायनो फालिबोदों फालिगासिनो दङ फालिलांबाय थाबावनांगोन। जोंनि गोदान जोलै दावगाफुनाय इयुन जोलैफ्रानो हमथाना लाखिनांगोन आरो सानसे समाव जोङो बड'फानि जि मोनसे मोन्थोरजों सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन बड'फाया फोरोंलांनाय बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा जौगासार हारि दानायनि जि मोनसे बिथांखियाव जोङो हाबा मावबोलायदों आरो गुबैयै बुंनो थाङोबा बर' हारिखौ मोनफ्रोमबो दिगावनो नाख्रेबजानाय सुसिजानाय गादबजानाय नासयजानायनिफ्राय उदां होनानैहाय बर' हारिखौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सोलोंथाइयानो बुं जोंनि आबाद मावनायनि बाथ्राखौनो बुं जोंनि बिदिनो गासै बिथिं बुंनो थाङोबा लिरनाय फरायनाय खन्नाय दामनाय देनाय मोसानाय गेलेनाय बेफ्राव जौगासार खालामनो थाखाय आरो बुहुमनि मोनसे जौस्राङाव बा बुहुम फैसालिसिम जोङो लांनांगौआ जोंहा दाबो गिलिर बिबान दङ। जोङो खौसेयै जुजिनांगोन नाजानांगोन हाबा मावनांगोन मावथियै जों खौसे हाबा मावोबा जाफुंनाय बाथ्रा गैया। जोङो सानसे नङा सानसे मोगथां महर होनो हागोन बे मिजिंआ जोंहा दङ। आरो बाथ्राया बे जे जोङो बैसागुआ जोंनि बोथोरनि मोनसे फोरबोखा आरो बय बोथोरनि फोरबोआ दिनै जोब्बायखौनो बुंनांसिगोन। दिनैनो बैसागु अखाफोरनि जोबथा सान बे जोबथा सानजों गोरोबनानै हाबाफारि लानायखौ आं खोब गोरोबनाय मोन्दों गोजोननाय मोन्दों। दा बे जोबथा सान दिनैनि बे जे मोसानाय दामनाय देनाय खन्नाय मोसानाय जोबनायजों लोगोसे जोङो गाबोननिफ्रायनो आबाद फोथाराव मोजोमहैनांसिगोन मुखुब जाहैनांसिगोन गायनाय फुनाय हालेवनायजों जोङो मोजोमहैनांगोन आबाद मावनांगोन। आबादा जोंनि थांनानै थानायनिनो मोनसे राहा बर' सुबुंनि रांखान्थिनि मोनसे बियो एंगारनो हायै राहा बा जोंनि मावनो गोनां गायनाय फुनाया आबादनि फोथारखौ जों नागारनानै माब्लाबाबो बाथ्रा साननो हाया। ओंखायनो जोंनि सेंग्रा सिख्ला जाखांबोनाय दैदेनगिरिफोर बाथ्राल' बुङालासिनो सिगां आबाद फोथाराव थांनांगोन हाबा मावनानै खोन्थानांगोन जोंनि इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होनाय जागोन आरो बियो जोंनि माहारि दानाय जोंनि बर' हारिखौ बड'फानि जि मोनसे मोन्थोर जौगासार गेरेमसा हारि दानायनि बेयो मोनसे मोगथां महर होनायाव बाहागो बा बेयो मोनसे लामा जाहैगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। दा बाथ्राया बे फैगासिनो थानाय समावहाय जोङो बेखौनो मिजिंथिदों फैगौ बोसोराव आरो साबसिनै जोङो रंजाहैनो हाबावगोन। जोङो बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जानानै मा मोनसे जोङो खाबु लालायनो हायो बा होनो हायो बेनि थाखाय जोङो बयबो सानलायगासिनो दंखायो आरो हाबा मावनो थाखाय जों सानदों। दा बाथ्राया जाहैबाय थांनाय बोसोरनै कर'ना भाइरासनि थाखाय कभिड-19नि थाखाय जोङो रंजानो बाजानो हायाखैमोन। दिनै कभिड-19 जोबलांबाय ओंखायनो देग्लायनि बोसोरा रंजा बाजानि जि बोसोरमोन बे बोसोरखौ जोङो मोजाङैनो फालिबाय। जोङो बुंनो थाङोबा दानसे जोङो बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि सिङाव गुबुन गुबुन जिल्लायाव जों बाहागो लाबोबाय फोरमायबोबाय बाथ्राफोर बुंबोबाय खिन्थाबोबाय आरो जोंहा खोन्थानांगौ दंबावो आरो जोङो मावनांगौ खामानिया दंबावखायो। दा जोङो जुजिलांनांगोन मावथियै आखाइजों जों हाबा मावलांनांगोन आरो बाथ्राया बेनो जोंनि जोनोमानो जुजिनायनिखा जों जुजिनो होननानै जोनोम जाखादों जों जुजिलांनांगोन आरो जों जुजिनायनि गेजेरजों सानसे समाव जोंनि थांखि मिजिं सिमांखौ जों मोगथां महर होनो हागोन बे मिजिंआ जोंहा दङ। आं बयनिसिमबो नोंथांनि चेनेलनि जयैनो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनाय बावहरग्रोबाय आरो आं बेखौनो फोरमायनो सानदों दिनै बैसाग दाननि जोबथा बेनि थाखायनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनाय आरो अननायखौ बावहरनानै आङो रोजा रोजा साबायखर बावहरदों बयबो रायजो राजाखौ। खारन आं बेखौसो बुंनो सानगोन जे जोङो बे लखिमपुर हालामनि बर'फोरा जोङो बाङायल'सो दङ। गं 24सो बर' गामि दङ आरो बे गं 24 गामिनि बर'आ जोङो आगोल समाव जों उन्दै समाव एसे नुनो मोन्दोंमोन आरो माखासे समाव जोङो जेनेबा हाबा बायदिसिना दमासि बोथोराव बैसागो बोथोराव जोङो बिदि गामि गामि रंजानायखौ जों एसे खम नुदोंमोन
आरो बे दङबाबो जे फुख्रिपारा हालामथिंजा दङमोन आरो गुबुन गुबुन बर' गामियाव गैथ'वामोन आरो जाय हक जों बेखौनो सिन्था खालायनानै जे जोंनि बे लखिमपुर हालामाव बे रंजालि बैसागो फोरबोखौ जों बोरैहाय खुंनो हायो गासै जोंनि लखिमपुर हालामनि बर' रायजो राजाखौ लानानै जयैनो मोनसे फोथाराव एबा मोनसे जौसाङाव जों बोरैहाय लाबोनो हागोन जों बेखौ सिन्था खालायदोंमोन आरो बिनि आगोलबो जोंहा नैबे बारग' BLT अनसाय आफादनि दैदेननायाव थांनाय 8 बोसोरसो एसे बिथांमोना फुख्रिपारा हालामैनो गामियैनो बिथांमोना एसे खुंदोंमोन नाथाय COVID-19 थाखाय बिथांमोना बोसोरथामसो बन्द जादों दा जोंनि गासै बर' रायजो राजाया जे बैसागो बोथोरखौ ओरैबादि जोंहा फालिनाय जोङो नुबोबाय आरो आं गावबो खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादनि नेहाथारि हिसाबै आङो जायगा दावबायनानै नुनो मोनबाय जिल्ला जिल्ला जोंनि बर'फोरा ओरैबादि बैसागो फोरबोखौ फालियो एबा रंजायो दा बे खोथाखौनो जोङो माखासे जोंनि बे लखिमपुर हालामनि बर' रायजो राजाखौ लानानै आरो बर' मोखां आफादफोर जेरैहाय खौसेथि बर' सुबुं आफाद बर' थुनलाइ आफाद बर' दुलाराय बर' फरायसा आफाद लखर दखरानि बर' धोरोम बाथौआरि गौथुम आरो बर'नि बे ब्रह्म गौथुम जोंनाव बाथौ आरो ब्रह्मल'सो दं बेफोरनि गासै बिबानगिरि मोखां आफादनि बिबानगिरिखौ लानानै जोङो जयै सावरायदों 12 एप्रिल नङा होमबा 12 एप्रिलाव जों सावरायदोंमोन जे जोङो लखिमपुर हालामा जों बोरै खौसेयैनो लाबोनानै मोनसे मा होनो गेलेग्रा फोथार बा मोनसे जौसाङाव जों लाबोनानै जयै रंजानो हायो जों बेखौ मिजिंथिनानै बे दिनखालिनो जोङो लखिमपुर हालामारि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय आफाद बिमुं दोननानै जोङो मोनसे आलादायै आफाद दादों आरो बे आफादखौ आंनि दैदेननायाव एबा आं लखिमपुर दखरानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि जानानै आङो नेहाथारिखौ बिथोन होनायलाय जे खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै रायजो राजाखौ खावलायनानै हांख्रायनानै जों जयै सावरायनानै बेखौ गासिबो जों थिरांथा लानानै थांखि लादों जे जोङो बे आफादखौ दानानै देग्लायनिफ्रायनो जों गिबि खेब बे फुख्रिपारा गामियावनो जोङो जिहेतु दाजेनबाय बेखायनो जोङो बे फुख्रिपारा हालामावनो बा फुख्रिपारा गामियावनो जोङो खुंजेनसै होननानै दा आंजों लोगोसेयाव दंफायो जोंनि बे लखिमपुर हालामारि रंजालि बैसागो फालिथाय आफादनि गायसनगिरि आफादगिरि हिसाबै जोंहा चन्द्र बसुमतारी बिथाङा सोरनिबा आमायनाय हाजिरा लानानै बिथांखौ लानानै जोङो आफादगिरि आरो आरो बिथांमोना गावनो माबादों बैसोगोरा हिसाबै हाजिरा लानायबाबो बिथांमोना प्रत्येक बैसो जाबाबो जों गायसनना गालाङो आरो जोंनाव लाइमोन सेंग्राफोरा रांखावरिजों बोरै माबानो हागोन बेखौ सिन्था खालामनायलाय ओमफ्राय बिथांमोना जागोन दे रावबो माबाथ'वाबा बयबो मदद दंखायो बयबो सहाय सहजुगिता दंखायो गथिखे जों आफादगिरि समाव बिनि लाखिनाय बिबाना जों गासैबो खालामो बर' रायजो राजा आं बेखौसो खावलायदों बैसागो फोरबोआ रंजानाय बैसागो फोरबोआ मोनसे जोंनि बर'नि ओरैबायदि जोंनि गेजेराव बायदिसिना नांलाय खमलाय होनाय जायो बोसोराव जोङो बेनिखायनो जोंनि बे लायनायखौ बे बैसागो बोथोरावनो एसे जानाय लोंनायजों लोगोसेनो जों बयबो गेदेरखौ सिबिनाय खुलुमनाय आरो उन्दैखौ बोसोर गाज्रि आं बेखौसो खावलायगोन बेनो जोबथा बैसागुनि बेखायनो आं जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों जे जोंनि बे लखिमपुर हालामाव खालि गाहाय मावख'नि नुमा दंमोन गाहाय लेङाइ मावख'नि लेङाइ गाहाय मावख'नि आरो लोगोसे जोंहा गामोन चेयारमेन बर'